खुलुमबाय। आंनि मुङा प्रमिला बसुमतारी, जिल्ला बाक्सा, बियाबजोपा दं, बादै नं 47। दिनैनि आयदायानो जादों बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जागायबाय। बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। बर' हारिनि आंगो धोरोमानो जादों बाथौ धोरोम। बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ सिबियारि। बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव जोनोम मोननाय मोनसे गुदि धोरोम। बाथौ सोदोबनि ओंथिया जादों इसोर अबंलावरि आनान गसाइ। बाहायनाय रावै बाथौनि ओंथिया फुजिनां गसाइखौ फुजिनाय फारियाव गोसोजों फज'नो हानाय गोथार बिथा। थामहिनबा जाय आनान गसाइया बानि गुबै गुदि मुवा जेरै हा, दै, बार, अर आरो अख्रांनि आन्दोआव थाखोमाना थानाय बुजिस'नो हायैखौ एबा गोथौ ओंथिखौ नुनो मोनो। सासे नुवाथारि इसोरनि नेरसोन बाथौखौ औवा गुबै थसेजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंबा सिरिं सैनानै दुमनाय जायो। मंगलियान फोलेरनि बर' हारिया मोनसे धोरोम सिबिसुला हारि। गोदो गोदायनिफ्रायनो एबा मिथिस' हायै समनिफ्रायनो बर' हारिया गावसोरनि जिउ खुंनायाव बाथौ धोरोमखौ फोथायबोदों। लोगोसे आफा अबंलावरिया बे बुहुमाव सिगां सिजौ बिफाङाव नुजाजेनदोंमोन होनना फोथायो। सानसुमैगिरिफोरनि बादिब्ला बर' हारिया इन्ड'-तिब्बतियान मंगलियान हारिनि सोलाय तिब्बत बार्मा रावारि। धोरोमारि बिथिंनिफ्राय रिउ-रिवानि गोथारगिरि फोरमायथि बादिब्ला बर' हारिया गिबि गिलुंमा प्रलयनि उनाव इसोरजों संरैखा खालामनानै गालांजानाय सुबुंनि गुदि जोलै। सोरजिनि गुदि सुबुङा इनाय अनागार पापजों गब'फबनानै धोरोम खोरोम सिनाय मोनि उदखारि गोबाङानो जानायलाय सैथोखौ फसंफिननो गिबि सोरजिथायखौ सिफायनो मुलुगखौ दैबानाजों लोमसावहोदोंमोन। बे समाव बाराबो बारगादोंमोन, सानाबो जोंगादोंमोन। आफानि बोसोनाव मोजोमब्रै जिबिनि मोजां जोलैखौ कैलासआव दोनहैदोंमोन आरो आफाखौ खुलुमनो बोसोन होदोंमोन। उनाव जेब्ला आफानि अननायाव बाराबो बारफिनो, सानाबो जोंफिनो, दैया रानलाङो, मोनाबिलिनि सेर सेर सिन्दि हावाराव गोसारना थानो हमो, बे समाव बिसोरो गाननो जोमनो रोङामोन। सि बोराया बिसोरखौ आफाखौ सिबिनो गोसोखां होनानै गावनो मोनाबिलिनि जिरि जिरि बोहैबोनाय दैयाव सिजौ दालाइसे गारहरना बेखौनो बोखांना बाथौ होनना खुलुमहोजेनदोंमोन। बिसोरनो बाथौनि गिबि अनसायजाग्रा फिसा, बाथौनि फिसा, बाथौसा, बर'सा, दानि बर' हारिनि फिसा। समजों लोगोसे आफानि बोसोनाव सि बोराया सुबुंनो आबाद मावना जानो बायदि हाबा हुखाबो फोरोंदोंमोन। बै समनिफ्रायनो गुदि सुबुंफोरनि गेजेराव बाथौ खेराइनि गोहोमा गोसारबोदों आरो बाथौ सिबिनायनि गेजेरजों खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगोनानि बाहायथिया फैफादोंमोन। गुदि सुबुंनि बे बाथौ आरो खेराइयानो हारिमुनि गुदि आरो आंगो सिनायथि। बाथौ सिबिनायनि गेजेरजों लोगोसे नांफाना दं बे गुदि सुबुं हारिनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, थांना थानायनि आखल आखु आरो बिसोरनि रंजानाय बाजानाय, फोरबो फालिथायनि गासै आरिमुनि सिनायथि। बर'नि धोरोमानो बर'नि हारिमु। हारिमुवा जाबाय मोनफा हारिनि महर मुस्रि। बे बाथौ धोरोमनिफ्रायनो जोनोम मोनदों बर' हारिमु। सरासनस्रा हारिमु होनना बुङोब्ला गोबाङानो दामनाय देनाय मोसानायखौल' हारिमु होनो। नाथाय हारिमु सोदोबनि ओंथिया गुवार आरो गोथौ। खेराइ होननानै बुङोब्ला जों मोसानाय, दामनाय देनाय, रोजाबनाय आरि देंखोनि गुदिखौनो बुङो। खेराइया जादों बाथौ धोरोमनि मोनसे एंगारनो हायै धोरोमारि फोरबो। खेराइ सोदोबनि ओंथिया मोसानाय नुथायखौ बुंनाय जादों। आन्थु खेरायनानै एबा हांख्रायनायानो खेराइनि गोथौ ओंथिखौ गुमुर होदों। खेराइ सोदोबनि ओंथिखौ गाहायनि बादियै मिथि मोनो। जेरै खेराइ खे समान आन्थु खेरायनाय, राय समान रायसंनाय, इसोर।
थामहिनबा आन्थु खेरायना इसोरखौ रायसंनाय बा संग्रिनाय। बोथोर आरो समखौ लानानै खेराइ खुंनायनि मुङा गुबुन गुबुन जायो। बेफोर जाबाय: 1 नं संसारि खेराइ। बे खेराइखौ बैसागु दानाव खुंनाय जायो। 2 नं आवसिया खेराइ। आसार दानाव आवसिया खेराइखौ खुंनाय जायो। 3 नं माइनाव खेराइ। बे खेराइखौ खाथि एबा आघोन दानाव खुंनाय जायो। 4 नं बाथौ खेराइ। बे खेराइखौ मागो दानाव गाजा गोमजायै खुंनाय जायो। बेनिखायनो हारिमुनि गुदि सिनस्रि एबा सिनायथि बुङोब्ला बाथौआनो बेनि गुदि एबा सिनायथि। थामहिनबा बुंनाय जायोदि बेनिखायनो बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जेरै सिनस्रि हारा गैयाब्ला सुबुङा गसंथानो हाया, थिग बेबादिनो बाथौ धोरोम गैयाब्ला बर'नि सिनायथिया थामोन्था गैयै बायदि जागोन। धोरोमा गिबियाव जोनोम जादोंमोन मिथिंगायारि सानस्रिनि सायाव। बाथौ धोरोमनि जोनोमाबो मिथिंगायारि गोहो सानथौनिफ्रायनो जोनोम मोनदों। बाथौ बा गोहो सानथौ बाथौ। बे सानथौआनो बार, हा, दै, अर, अख्रां। मोनबा गोहोनि गुदि सोरजिगिरि इसोरखौ गिबि मोदाय सि बोराइनि बोसोनाव सिजौ गुदियाव सिबिनो लाजेननाय गुदि धोरोम। सिगाङाव फोरमायनाय बादियै बर'फोरा बाथौआव सिजौखौ गायनानै बाथौ महर होयो। सिजौआ जादों बाथौ धोरोमनि गोथार नेरसोन। जिउमाजों सिजौजों गोथौ सोमोन्दो गोनां। जरा जरा सु गोनां रावजोंबो रुजुजायै जाथोसे बिफां। सिजौ बिफांखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा इसोरनि गिबिसिन सोरजिजानाय बिफां होननानै साननानै लायो। बे बिफांनि मोदोमाव इसोरनि गासै सोरजि बेरखाङो। सिजौ बिफांनि मोनबा सिरिखौ अबंनि फिसा हा, दै, बार, अर, अख्रांजों रुजुनाय जायो। जरासु मोननैखौ जो आरो जोलाजों, दालाइ देन्थाखौ जिब जुनार आरो दंफां लाइफांजों, बिलाइ बिबारखौ माइनावजों आरो रोदाखौ नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौजों रुजुनाय जादों। सिजौ सोदोबनि ओंथिखौ गाहायनि बादियै मिथिना मोनो जेरै सि दाजाब गोजौ समान सि गोजौ समान सिजौ सि समान जिउ आत्मा जौ समान गोजौ एबा गुदि परम सिजौ समान जिउमा परम आत्मा। सिजौआ जेरै सिरि मोनबा इसोरा बे संसाराव गावनि मोनबा गोहोजोंनो सोरजिजानायखौ दैदेनदों। बे संसाराव गावनो गोथे गोरा जानानै साबा जानानै दैदेनदों। बे मोनबा गोहोफोरा जादों बार, हा, दै, अर आरो अख्रां। बारा जादों आफा इसोरनि नुनो मोनै गोहोनि मोनसे बाहागो। बार नङाब्ला गासै जिबियानो थांना थानो हाया। बेनिखायनो बारा आफा इसोरनि मोनसे बाहागो। हा, बे हायाबो आफा इसोरनि मोनसे बाहागो। बे हाखौ आइ बैसोमुथि होननानै बुंनाय जायो। बे आइ बैसोमुथियाबो संसारनि गासै जिब जिबि गासैखौबो गोबानानै लायो। दैयाबो आफा इसोर बोराइ बाथौनि मोनसे बाहागो। जाय दैया संसारनि बिदै जानानै गोसारनानै दं आरो गासै बे मुलुगनि जिब जिबि गासैखौबो फोथांनानै दङ। अर, बेबो आफा इसोरनि मोनसे बाहागो। बे गोहोआनो बुहुम बिखाखौ सोरां खालामो। बे सोरांजोंनो गासै जिबियानो सोरां मोनो। जाहोनाव जों इसोरखौ बाथौ थानसालियाव सिबिनायनि गिबियावनो सैथोनि सोरां नेरसोन महरै आलारि बाथि फोजोंनाय जायो। अख्रांखौ जोबनो गैयै गोहो बोलोजों फोरमायदों। अख्राङा जेरै जोबनो रोङै थिग बेबायदिनो इसोरनि गोहोआबो थुंगेनाय गैयै। बेनिखायनो अख्रांखौबो सासे गोहोनि बिगोमाजों रुजुनाय जादों। जोबनायाव गोजौनि सावरायनायनिफ्राय माखासे बिथिंखौ नायनानै बुजि मोनबायदि थारैनो बाथौ धोरोमानो बर' हारिनि गुदि धोरोम। बाथौ नङाब्ला बर' हारिनि सोदोमस्रिनि सिनायथिया थामोन्था गैयै बायदि जागोन। बेनिखायनो बुंनाय जायोदि बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। गोजोन्थों।